दिनै जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय जोंनि सिम्बरगाव हायार सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल सार आरो गार्लस हायार सेकेन्डारिनि सार आरो आंनि आंगोनि स्टुडेन्टस आरो जोंनि स्टुडेन्टसखौ गाइड खालामनो थाखाय नुजाफैनाय जोंनि हामलायहरनायाव नुजाफैनाय जोंनि आर्टिस्ट बिथांमोन बिसोरखौ आंनि बे दिनैनि हाबाफारियाव गोसो गोरबोजों बरायनानै लायो। ओमफ्राय आङो जेबो बुंनो थाङाखै दिनै आं मोननैसो स्लाइड देखायनो नागिरदोंमोन खिन्थु एसे टेकनिकेल इश्युस जाबाय आं देखायनो हानाय नंला बिसोरनो बे स्काल्पचारा मा बुस्थु बेखौ आं एसे देखायनो सानदोंमोन आरो नोंसोर दिनैहाय बे वर्कशपआव बाहागो लानानै माबायदि मोनखो? Have you got any idea about the sculpture? What is sculpture? Sculpture मा बुस्थु एसे आइडिया मोनदों ना मोनाखै नोंसोर? मोनबाय दा? बेयो आर्टनिनो मोनसे फर्म। दा स्काल्पचार होनोबा बे आर्टनिनो मोनसे बाहागो। आर्टआ बेलेग बेलेग दङ नङा होमबा? पेइन्टिं दं, सोरबा पेइन्टिं खालामनानै आखिनानै देखायो आरो सोरबा सोरबा मा बुंनो सानो बेखौ फार्स्ट इट्स बेटार टु से द वे अफ एक्सप्रेसन। आर्ट होनोबा जोङो जोंनि फिलिंसखौ जोंनि सिङाव थाखोमानानै थानाय माखासे फिलिंसखौ मालायनो माने भाषा गैयाबालानो दिन्थिनानै होनायानो बेयो आर्ट नङा होमबा? बुजिबाय दा? बे स्काल्पचाराबो बे आर्टनिनो मोनसे पार्ट। स्काल्पचार होनोबा जों मोनसे गथा बुस्थुखौ बुजियो, मोनसे सलिड फर्म अफ एक्सप्रेसन। जों जायखौ गथा बुस्थुजों एक्सप्रेस खालामनो हायो जोंनि फिलिंसखौ। बेहाय गोबां गिदिर गिदिर आर्टिस्टफोर दं, जोंनि गाबनाय मिनिनाय गासिबो देखायजोबनो हायो दाननानैनो नङा होमबा? बेबायदि देखायनो हायो। हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्प'कन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।